गिबियाव नोंथांमोनखौ बरायहरनाय जाहैबाय। आं दा बिराद आफसोस मोनथिबाय मैयानि जाय क्रिकेट वर्ल्ड काप जादोंमोन ना, ओरैबायदि माने आं बे बारावसो फार्स्ट वर्ल्ड काप नायदोंमोन, ओरैबायदि दुखु जादोंना। माने जोंनि इण्डियान टीमा पाक्का देरहानायनि हकदारथारमोन, नाथाय देरहानो हायाखिसै। बेयाव मेइनलि आङो प्रब्लेमखौ सोरखौ नुहुरोमोन, रहित शर्मा ना। 10 अभारसिमल' गेम गेलेदों बियो, 10 अभारसिमावबो थाङाखै आरो एथ' मोजां 47 रान लाखांनायनि उनाव आरोबाव गोबां गेम गेलेबावनो हायोमोन बियो। नाथाय मा जरुरतमोन बियो 6-4 6 बुनांगौनि दरखारानो गैयामोन। अलरेडि 6 आरो 4 बुखांखाबायमोन आरो 6 बुबावनो नागिरबावबाय। जों सानबाय थादोंमोन कि गेमखौ नायनानै माने 15 अभारसिमबो अगर रहित शर्मा गेलेयोब्ला बे 350 400 सिम थांगोन होननानै। नाथाय जैसे ही रहित शर्माया आउट जाबाय, बेनि उननिफ्राय माने 10 अभारनिफ्राय लानानै 40 अभारसिम जेबो स्करानो गैया, बिराद खम स्कर। माने जेसेबां इन्डिया बेटिं खालामनांगौमोन बे बेटिंखौनो खालामनो हायाखिसै। रान रेटआबो बिराद खमनिफ्राय खम जाबोबाय थादों, ओरैबायदि खम जाबोबाय थादों यार। 1,32,000 स्टेडियामाव अलरेडि जिरायदोंमोन, बेनि गेजेरावबो बलिउडनि गासिबो सेलिब्रिटिफ्रा जेब्ला बिसिनि विकेट जादोंमोन ओरैबायदि जस, माने गावनि देशनि थाखाय आरो। बेनिफ्राय जेब्ला बे माबाया हेडआ आउट जायाखैना, बेनिफ्राय अरे यार आं सानबाय थाखादोंमोन आरो बे जेब्लासिम आउट जायागौ माने जोंनि इण्डियान टीमा देरहानाय नङा होननानै। लास्टआव बेनो जाहैमारबाय, एकदम माने पइन्ट जोबजासे, स्कर जोबजासे माने आउटआनो जामाराखिसै आरो बियो। सबसे माने दुखुआवहाय जाया मोनथिबायना। आरो जेब्ला प्राइम मिनिस्टारा अस्ट्रेलियान टीमनो ट्रफिखौ होदोंमोन गावनि आखाइजों, अब्ला नोंसोरबो नुगोन प्राइम मिनिस्टारनि मेगना माबायदिमोन, माने दुखु, एसे आफसुस थादों बेनाव। जुदि बे ट्रफिखौनो प्राइम मिनिस्टारा जोंनि इण्डियान टीमनो होनायमोनब्ला बेसेबां रंजाथावना जागौमोन, बेसेबां प्राउड फिल जागौमोन। ओरैनो रहित शर्माया विराट कोहली सानैबो ओरैबायदि खस्थ' खालामदों बे वर्ल्ड कापाव, माने गावनि टीमखौ फाइनालसिम देरहाहोनो थाखाय। मानोना थांनाय 12 बोसोरसिमनि फाइनालाव थाङो, माने ओमफ्राय फाइनालाव देरहाहैनो हाया, बेबायदि जाबाय थादों। नाथाय मैयानि जाय मेट्सआव ना, ओरैबायदि उमिद दंमोन कि जोंनि इण्डियाया पाक्का देरहाथारगोन होननानै। नाथाय मा जाखो, मैयानि मिडल अर्डारनि बेट्समेनबो जायाखै। नाथाय बलिंखौथ' आं होननाय नङा बलिंआ गाज्रि होननानै, बलिंआबो गोगोम थिगानो खालामदों। नाथाय जेब्लासिम स्करा बुरजा जायाना, अब्लासिम बेट्समेन टीमा माने प्रेसाराव गोग्लैया। जेब्ला स्करा बुरजा जागोन, बेखौ सिज खालामनो थाखाय जेब्ला बुगोन बेयावनो विकेटखौ मोनो। नाथाय मैयानि जाय बे स्कर होदोंमोन ना, अस्ट्रेलिया टीमा ओरैनोबो बिराद गिदिर टीमखामोन, बेनि थाखायनो बिसोर एथ'ग्राम सिरियास लायाखै, माने एथ'ग्राम माबायाखिसै आरो। फार्स्टआव 3 विकेट जादोंमोनब्लाबो उनाव बेखौ सिज खालामनो थाखाय एथ'ग्राम माबा गोरा बुरजा पइन्ट नङामोन बियो। बेनिफ्राय आरो यार रहित शर्मा, विराट कोहली, बाखि मोहम्मद सिराज, बुमरा आरो गासिबो प्लेयारफोरानो दुखु मोनदों, गाबदों ग्राउन्डआव। नाथाय मा खालामनो ना, हिसाबावथ' इण्डियान टीमा देरहाथारनांगौमोन, नाथाय देरहायाखिसै। आनफर्चुनेटलि एसे बेटिंआव गाज्रि जाबाय, बेनि थाखायनो। आं सिगाङाव क्रिकेटखौ बारा मोजां मोनामोन, नाथाय दा मोजां मोनलांबाय। कोहलीया इनफ्लुएन्सार जादोंना, जेरै ससियेल मिडियानि गेजेराव माने इन्स्टाग्रामाव 290 मिलियन फलोवार दं बेना। बेनि सायाव आरो देशनि गोबां गुबुन गुबुन देशा जेसेबांखि जोंनि इण्डियाखौ तारिफ खालामो, बेनि सायाव लानानै आंबो दाना एसे क्रेज जाबाय आरो क्रिकेटाव। ओंखायनो दा माने मैयानि मेचआव जेब्ला जेनदों ओरैबायदि दुखु जादोंना, बाबारे। जोंथ' दुखु जादों बे स्टेडियामाव नायनाय 1,32,000 आरो स्टेडियामनि बाहेराव इसेबां क्राउड मानसिफोर दंहैयोमोन, बेसेबां दुखु जादों जानांगौ। खैर चलो, खाफाल आरो नाजानायनि सायावबो आरो जुदि जायाखैब्ला उमिद खालामबाय नेक्स्ट टाइमाव जोंनि भारतनि टीमा मोजां गेलेगोन होननानै। फैबाय थानाय नेक्स्ट 2027आवसो जाहैसिगोन वर्ल्ड कापआ। बे समसिमावबो जोंनाव मोजां प्लेयारानो थागोन टीमा, थ' उमिद खालामगोन बै समाव देरहाहैगोन होननानै। बेनिफ्राय दा माने बे एमजेनि फंबायनि जाय मोजां मोनलायनाय माबा माबि, बेखौ एथ'ग्राब माने ससियेल मिडियायाव गाज्रि बा माबा माबि
क्रिटिसाइज खालामनाय सोरनिबा सायाव नेग्लिजेन्सि बायदिसिना खोथा बुंनाय बेफोर मानो जानांगौ यार बेबो सासे सेंग्रासो हाबा जाखानाय मानसि नङा बेनोबो मोजां मोननाय हाबा जानायनि मोनसे राइट्स दङ नाथाय बेखौ लानानैनो माखासे मानसिफ्रा गोबां गाज्रि माबा मोजां गाज्रि माने गाज्रिखौथ' बांसिन मानसिफ्रा सोरबा बांसिन एसे सिनायजानाय जायोब्ला एसे एनै गाज्रि दाग थायोबानो बेनि सायाव बांसिन भाइरेल जायो मानो होनोब्ला बेनि नामजोंनो माखासे जों बायदि सोरबा फिसा फिसौ इउटुबार्सफोर क्रिएटार्सफोरसा गावसिनि भिउसखौ बारायनो थाखाय खालामो दा आङो बुंनो सानदों बेफोरबायदिखौ नों जुदि भाइरेलबो खालामनो लुबैदोंब्ला पजिटिभ थटजों माने बिसोरखौ भिडिअखौ बानाय माने नेगेटिभ पइन्टजों नङा सासे सेंग्रा देरफुनाय आरो इन्टेलिजेन्ट मानसि बुजिनो रोंगौ बियो गावनि लाइफनि फारसे मोजां मोननाय माबानाया थाखायो बेयावबो एथ'ग्राम मानसिफ्रा बिनि सायाव नेगेटिभ भाइरेल भिडिअ बानायनांगौ मागौ बाहाय दरखारानो गैया हिउमेन मानसिनाव एसे जाय मोजां मोननाय माबानाय बे फिलिंसआ थाखायो आरो बेयाव बांद्राय आरो नादान जाय बाच्ची गथ'फोर ओरैनो बुजिनो रोङा मा रोङा बेफोरबायदिबाथ' आलादा खोथा नाथाय बिसोर सानैबो मेच्योर जेराव ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां मोजां खोथा जोंनि पाब्लिकनो खोन्थानानै होयो फोरमायनानै होयो आरो जों बिसोरखौ सापर्टसो खालामनांगौ नाथाय एखमबा समाव जाय बुस्थुआ नेगेटिभ नंथ'आ बेखौबो नेगेटिभ देखायनानै बिराद माने गोसार होनो नागिरो बिनि इमेजखौ गाज्रि खालामहोनो नागिरो बिनि थाखायनो बेफोरबायदि खालामनाया मोजां नङा जेसेबां हागौ बेहाबो हाबा जानांगौ संसार जानांगौ बेनि टाइम फैबाय दा बेफोरबायदिखौ देखायब्लाबो माखासे मानसिफोरा माने गाज्रि मोनो आरो जायफोरखौ बुंनांगौ बिसोरखौ बुङा जायफोरखौ माने बुंथावो बिसोरखौसो बांसिन बुङो बेनि थाखायनो दा एसेनोसै क्रिकेट वर्ल्ड काप जेननायनि थाखाय एसे इमोसनेल दुखु दंमोन दा भिडिअआ बेसेनोसै खुलुमबाय लोगो